गिबि गिबियाव गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आं खुलुमहरनाय जाबाय। लोगोसे आंनि बे भिडिअ आं बरायना लानाय जाबाय। दिनै 25 आरो 27 जानुवारि सानखौ बर' माहारिया मानि थाखाय ब्लेक डे गोसोम सान महरै फालिनाय जायो आरो बे बुहुमाव जोंनि बर' माहारिया जेब्ला समसिमहालागै थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै बे 25 आरो 27 जानुवारि सानखौ ब्लेक डे गोसोम सान महरै फालिलांबाय थागोन। बेनि गुबै आरो गुदि जाहोनानो जाहैबाय 1988 मायथाइ। बे 1988 मायथाइनि समाव जोंनि आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ लानानै मुभमेन्ट खालामनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोनो हमदोंमोन। बे समाव जोंनि बर' हारिनि सुथुरफोरा जोंनि बर' हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय जोंनि बर' बिमा माहारिनि सायाव गाज्रि मोनसे टारगेट खालामबोदोंमोन, जेरावनोखि जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ जिनाहारि खालामनानै फोथैबोनाय। जेराव बे बड'लेण्ड मुभमेन्टनि समावनो 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारि हरनि समाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामिनि 13 जननिबो बांसिन बर' हिन्जाव आरो हिन्जावसाफोरखौ, जेरावनोखि 12 बोसोर आरो 13 बोसोरनिबो हिन्जावसाफोर दङ, बै हिन्जावसा आरो हिन्जावफोरखौ आसाम स्टेटनि आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ हरनै नायगार जिनाहारि खालामो। मिथिगौना? जेराव आसाम स्टेटनि पुलिसा जोंखौ प्रटेक्शनसो होनांगौ, प्रटेक्शन होनायखौ गारनानै बिसोरो जोंनि बर' बिमा माहारिनि सायाव जुनार बायदि इनाय अत्याचार अन्थाइ बिखा लानानै बिसोरो नायगार हरनै जिनाहारि खालामदों। बै समनिफ्रायनो बे 1988 मायथाइनि 25 आरो 27 जानुवारि सानखौ ब्लेक डे गोसोम सान महरै फालिबोदों। बेफोरबायदि माखासे गोथां जोंनि हारिनि गेजेराव जालांनाय जारिमिनफोरखौ जोंनि बर' हारिनि माखासे बर' बिमा माहारिफ्रा गोसोआव लानानै गावबा गावनि सेन्टिमेन्टेलखौ फोजाखांनो रोंदिया, जायनि जाहोनाव माखासे बर' बिमा माहारिफोरा दिनैनि बे समावबो जाय हारिया जोंनि बर' बिमा माहारिखौ रेप खालामनानै फोथैबोदों, जाय हारिया जोंनि बर' माहारिखौ फोजोबस्रांनो नाजाबोदों, बे हारिनि सुबुंफोरजोंनो हाबा जाहैनाय, आन्दोयै देहायारि सोमोन्दो लाखिहैनाय, दिल्ली मुम्बाइआव फानजाहैनाय आरो मोजां मोनफ्लानायनि लैथोआव गब'होजानानै रेप खालामनानै जिनाहारि खालामनानै बुथारजानाय जाथाया दिनैबो बे समाव जागासिनो दङ आरो दिनैनि बे समनि बियो मोनसे गोथां जारिमिन। नाय, जाय माखासे गाज्रि थासारिनि गेजेरजों जोंनि बर' माहारिनि बर' फिसाफोरा जोंनि बर' माहारिखौ दिनैयो आगानफा दावगाहोलांनो नाजागासिनो दङ। बे थासारिनि गेजेराव थानानैब्लाबो जोंनि माखासे बर' फिसाफोरा बुजिया। नायदो अब्ला बैफोरबायदि सुबुंफोरनाव हारिनि सेन्टिमेन्टेल दंना? दिनै जारिमिनखौ नायहरोब्लानो रोखा फोरमान मोनो जोंनि हारिनि सुथुरा सोर। दिनै जोंनि हारिनि गारबोनाय समनिफ्राय लानानै दिनैनि बे समसिमहालागै जारिमिना एसेबो चेन्ज जायाखै। नंगौना रायजो राजा नोंथांमोन? बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनैनि बे समसिमावबो गुबुन हारिनि गाज्रि नोजोरनिफ्राय जोंनि बे बर' हारिखौ माबोरै रैखा खालामनो हागोन बेनि थांखियै, बेनि सिमांजों दिनैसिमबो थांखि लानानै आगान सुरगासिनो दङ। थिग बे समावनो जोंनि हारिखौ रैखाथि खालामनो सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समाव आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ एबसुनि दैदेननायजों गणतान्त्रिक लामाजों दाबिबोबाय, मुभमेन्ट खालामबोबाय। फैयै जोंहा NDFB जोनोम जाबाय, BLT जोनोम जाबाय। बेफोर गासैनिबो थांखिया जोंनि बर' हारिखौ रैखा होनायजों लोगोसे बे बुहुमाव जोंनि बर' माहारिनि थाखाय आलादा मोनसे रायजो सोरजिनानै जोंनि बर' माहारिखौ रैखाथि होलांनायनि मोनसे थांखि, मोनसे सिमांमोन। नाथाय फैयै गोबाव सम स्ट्रागल, गोबाव सम दुखु सातजालानि गेजेरजों नांबो BAC एकर्ड जाबाय। बेनि उनाव मानगोनां BLT ब्रादार्समोना 2003 मायथाइयाव BTC एकर्ड खालामबाय आरो फैयै 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव NDB ब्रादार्समोनखौ लानानै BTR पिस एकर्ड खालामबाय। आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव थोजासे नङाब्लाबो एसेब्लाबो नांगौखिनिनि सोलायनाय डेभेलपमेन्टआ मा समाव फैदों मिथिगौना? जेराव 2003 मायथाइ मानगोनां BLT ब्रादार्समोननि BTC एकर्डनि गेजेरजों। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? आरो बे BTC एकर्डनि गेजेरजोंनो BTAD एरियाखौ लानानै मोनसे पलिटिकेल रुलिं पावारखौ लाबोजेननो हादोंमोन आरो बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि दैदेननायाव 17 इयार्सनि गेजेराव जेसेबांखिनि डेभेलपमेन्टखौ जों लाबोनो हायाखैब्लाबो गावनि सोलिनो आन्था डेभेलपमेन्टखौ जों बानायनानै लानो हादोंमोन। थांनाय 2020-27 जानुवारिनि BTR पिस एकर्डखौ लानानै जोंनि बर' माहारिनि गोबां बर' फिसाफोरा
बे बिटिआर एकर्डआ मोनसे मिनिंलेस एकर्डसो होननानै बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो खोनानो मोनबाय थायो आरो जायफोर बिथांमोना बे बिटिआर पिस एकर्डखौ मिनिंलेस होननानै बुंदों बिथांमोनाबो बुंनांगौ बायथ' जानानै फैदों खारन दिनै स्पेसियेलि जाय एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै बे बिटिआर पिस एकर्डखौ बानायनाय जादोंमोन अखानायैनो एनएलएफबि मोनसे गोदान हानजा जोनोम जानांगौ बायथ' जानानै फैदोंमोन बेनि उनावहाय जाय एनडिबि ब्रादार्समोना बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों फैदोंमोन बैसोरखौ बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों लाना फैनानै जोबथेसालियावसो आरोबाव दोनहैफिननाय आरो बे बिटिआर पिस एकर्डनि सासे सिगनेटरि जालायनानैबो मानगोनां रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हादिया जोबोद दुखुनि बाथ्रा दिनै जाय मोनसे आइजें लानानै हारिनि थाखाय नांग्रा एनडिबि हानजानि प्रब्लेम इस्युफोरखौ फोजोबस्रांना होनो थाखाय नांनानै थानाय केसफोरखौ क्ल'ज खालामना होनो थाखाय बे थांनाय बिटिआर पिस एकर्डखौ बानायनानै लाबोनाय जादोंमोन जेरैबायदि बाथ्रा होनानै जेरैबायदि खोथा लाखिनानै बे बिटिआर पिस एकर्डखौ बानायनाय जादोंमोन बेफोरबायदि मोनसेबो फिथाइया थाइदिया नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन जायनि थाखाय स्पेसियेलि बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों फैनाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ पलिटिकेल बेन्दोंनि गेजेराव लाखिनानै डिभाइड खालामनो नाजानाय माखासे प्लेन पलिसिफोरखौ जोङो नुबाय दङ आरो डिभाइडबो जादों जेराव दिनैयो जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बे नुथायखौ नुगोन होननानै सिमाङावबो सानाखैमोन जोंनि बर' हारिनि प्रब्लेम इस्युफोरखौ सल्भ खालामनो थांखियै गोदाननिफ्राय गोदान आफाद दायोब्लानो सल्भ खालामनो हागोन बे मालाबाबो जानाय नङा जेब्ला समसिमहालागै जोङो इउनाइटेड जानानै मोनसे प्लेटफर्माव स्टेन्ड जाया अब्ला समसिमहालागै जोंनि आद्रा थानाय सिमां आरो जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि प्रब्लेम इस्युफोर दङ ओरैनो गोलैसोनानै थाबाय थागोन सिदा बाथ्रा थोंजों बाथ्राखा आरो दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुंनि दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा मोनसे समाव एबसुनि आफादगिरिमोन जाय समाव बिथाङा एबसुनि आफादगिरिमोन बै समाव बिथाङा न' बड'लेण्ड नर्थ इस्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट मुभमेन्टखौबो बिथाङा लिडिं खालामबोनो मोनदोंमोन बिथांनि लिडिं खालामबोनाय समाव दिनै बिथांनि माखासे बिबुंथिफोरखौ जोङो नोजोर होनानै बाथ्रा बुंनो थाङोब्ला बिथाङा बै समावनो डाइरेक्टलि नङाब्लाबो इनडाइरेक्टलि बबेबा मोनसे बा सोरबा सासे पलिटिकेल लिडारजों आन्दोयै खामानि मावबोबाय थानायखौ जों एसेबाबो नुहुरो जायनि थाखाय बै समाव बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव बिथाङा आं सिएम इएम जानो थाखाय सोमावसाराखै जेब्ला समावलागै जोंनि बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जाफुङागौमानि सोमावसारलांबाय थागोन दा बिथांनि जों रायजो राजानि सिगाङाव हारिनि सेन्टिमेन्टेल स्ट्रंलि लाखिबोनाय स्पिचफोरा दिनै फिथाइ थाइदोंना फिथाइ थायाखै जेरैबायदि बाथ्रा बुंदों बेनि उल्थासो जों नुबाय थांनाय बिटिआर एकर्डनि उनावहाय बिथाङा मा बिटिसिनि सिएमनि चेयाराव जिरायनानै दङ जेराव स्पेसियेलि नै मानगोनां रन्जन दैमारि साराबो बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों उदां फोथाराव फैदोंना रायजो राजा नोंथांमोन हा फैदों नामा दिनैयो बिटिआर एकर्डनि गेजेरजों लिरनानै लाबोनाय दफाफोर क्लजफोरखौ थिनानै दोननाय समनि गेजेराव जुदि मावफुङाब्ला आसाम स्टेटनि सोरबा केबिनेट मिनिस्टारनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैनायनि बाथ्रा 2 बोसोरनि गेजेराव जोंनि बिटिसिखौ सुइजारलेण्ड खालामनायनि बाथ्रा दा बैफोर बाथ्राफ्रा फाल्थु नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन हा अब्ला दिनैयो गावसोरो गोसो बायदि बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो खोनासंबाय थानांसिगौ नामा गनायजाथावै माखासे बाथ्राफोरखौबो जों दिनैयो खोनासंनांगौ बायथ' जानानै फैदों दा दिनै नोङो सिट पावार मोनदों होननानै गोसो जाब्लानो जानला मोनला बाथ्राखौ जों रायजो राजानि सिगाङाव बुंजाया जाय प्रमद बर' बिथाङा पलिटिक्सआव फैनायनि सिगां पिस गोजोननि कुरुपसन गैयै 35 लाख बिटिसिनि जाति जनगोष्ठीफोरखौ लाफानानै डेभेलपमेन्टनि गोजोननि खामानि मावलांनायनि जा थांखि लोगोसे गावनि पलिटिकेल केरियारजों गावनि दैदेननाय बे गभर्नमेन्टनि गेजेरजों जोंनि बिटिसिआव पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों गोजोन थासारि सोरजिनायनि माखासे प्लेन पलिसिफोर मोजांनि बाथ्रा नाथाय जेरैबायदि खोथा होदों खोथा लाखिबोदों बेफोरबायदि जानायखौ जोङो नुनो मोनाखै फैबाय थानाय समाव मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि नामाव जाखिनि केसफोरा दिनैसिमबो नांनानै दङ आरो बै केसफोरखौ गेलेनो थाखाय बिथांमोना कर्टआव थांनानै गेलेहैनांगौ बायथ' जानानै फैबाय दङ आरो बे केसखौ गेलेनो थाखाय जोबोद रांनि आंखाल जानानै फैयो दिनै गोबां एनडिबि ब्रादार्समोना गावसोरनि हा हु फाननानै दाउ बोरमा अमा फाननानै गावसोरनि केसफोरखौ कर्टआव थाङै थाङै गेलेहैगासिनो दङ दिनैयो जोंनि दानि बिटिसि गभर्नमेन्ट आरो फैबाय थानाय समाव सोरनि गभर्नमेन्ट जायो बेखौथ' बुंनो हाला जायखिजाया
जायखिजाया पार्टिनि गभर्नमेन्टआनो जायाथों मानो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि नामाव नांनानै थानाय केसफोरखौ कर्टआव गेलेहैनायनि खरसाफोरखौ बे बिटिसि गभर्नमेन्टआ ए टु जेड हरजोबनांगौ। नंगौना रायजो राजा नोंथांमोन आं बुंनाय बाथ्राया ए टु जेड